गिबियावनो गोथां इसोर जिसुखौ हामबाय होदों बे समखौ होनायनि थाखाय। आरो नैथियाव जायफ्रा बे भिडिअखौ नायलांगोन, नोंथांमोन बयनिसिमबो आंनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय थाबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआव आङो मोनसे आयदाखौ लानानै सावरायनो सानदों, बेनो जाहैबाय थगायनाय। बोसोन बिजाब 12:22 सारि, फोलाग्रा सालायफ्रा फोरबुनि थाखै मुगैजाथाव, नाथाय जाय फोथायसुलाजों मावो बिसोर बिनि गोजोननाय। बेवहाय फोलाग्रा सालायफ्रा फोरबुनि थाखाय मुगैजाथावथाव एबा नंखाय रायलायग्रा बा नंखाय रायग्राफोरखौ फोरबुआ मुगैयो होननानै बेयाव बुंनाय जादों। नाथाय जाय फोथायसुलाजों मावो बिसोर बिनि गोजोननाय। बेवहाय आन्थाय जायफ्रा गावसोरनि बाथ्राफोरखौ लाखियो बिसोरखौ हामजायो होननानै बुंदों। दा बेवहाय जों बेखौनो सोलोंनो हादोंदि जाय मानसिफ्रा नंखाय बाथ्रा बुङो, नंखाय रायलायो एबा थगायो, बिसोरखौ फोरबुआ मालाबाबो हामजाया आरो फोरबुआ मालाबाबो मोजां मोना। दानिया आं बाथ्राखौ थोंजोङै बुंनो नागिरदों दि जुदि फोरबुआ फोलाग्रा सालायखौ बियो मुगैयो एबा हामजायाब्ला, नंखाय रायग्रा बा नंखाय बुंग्राखौ फोरबुआ मोजां मोनाब्ला, अब्ला साननानै लाखादो दि नोङो जुदि बेबायदि खामानिखौ मावदोंब्ला एबा सोरबाया जुदि बेबायदि आखलखौ लादोंब्ला, बेबायदि खालामदोंब्ला, बेबायदि खामानि मावदोंब्ला, बियोखौ माब्लाबाबो फोरबुआ माब्लाबाबो नाजावनानै लाया आरो फोरबुखौ नों मोननो हानाय नङा। आरो बै नंखाय रायग्रा बेक्तिया एबा नों जुदि नंखाय रायदोंब्ला नों इसोरखौ मालाबाबो मोननो हानाय नङा, जिसुखौ मालाबाबो मोननो हानाय नङा। आरो नों जुदि इसोरनि हामजाजानाय जानो हायाखिसैब्ला एबा इसोरा नोंखौ मोजां मोनाखिसैब्ला, बेबायदि नंखाय सालाय नंखाय रायनायनि थाखाय एबा फोलाग्रा सालायनि थाखाय, अब्ला साननानै लाखादो दि नोंथांनि जिउआ थैनायनि उनाव नोरोख रायजोआवसो थांगोन। मानोना नों फोरबुनि नोजोराव सासे हामजाजाथावथाव मानसि जानो हायालासिनो माब्रै नों सोरगो रायजोआव हाबगोन? आरो नों सोरगो रायजोआव हाबनो हायाखिसैब्ला आरोबाव जेबो गुबुन जायगा गैया, बै नोरोख सैनांनाय अरायनि जोबनो गैयै अरनि जायगायावनो नोरोख रायजोआवनो थानांगोन। बेनिखायनो समा गोख्रैनो थांगासिनो दंथारो। नोंथाङा जुदि नंखाय रायगासिनो दङब्ला दाबो सम दङ, गोख्रैनो सोलायदो। फोलाग्रा सालाय एबा नंखाय रायनायखौ नागारनानै सैथो रायनाय, सैथोजों थाबायनाय, फोरबुनि बिथोन बादि गोथों लामाजों थाबायदो। नङाब्ला नों मिथिया गाबोनहालागै नोंहा मा जागोन। बेनिखायनो जायफोरा फोलायो, थगायो, नंखाय रायो, बिथांमोन साफ्रोमखौबो बे भिडिअनि गेजेरजों खावलायहरोदि नोंथांमोन साफ्रोमाबो जाहाथे बे नंखाय रायनायखौ नागारो आरो फोरबुनि बिथोन बादि गोथों लामाजों थाबायो। मानोना नंखाय रायनायखौ एबा फोलाग्रा सालायखौ फोरबुआ माब्लाबाबो मोजां मोनथारा।